जोबथेसालियाव थागोन थेवब्लाबो बर'लेण्डआ जाफुंगोन। हनै मिनिग्लाबबाय थै सोबग्राफोरा बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि गोथां थैखौ सोबनो मोननानै खांसियालफोरजों थगायजाबाय बै बर'नि रां रुफानि गलामफोरा। हारिनि थाखाय बोलो फोरानानै दिनै बयनिबो थाखाय गावनि आगोमा जिउखौ बोलि होबाय। नाथाय अनागारिफोरा मिनिग्लाबदों। खौसेथिनि गारां रिङाखै? बेसे दुखुनांथाव, बेसे मोदै हुगारनो दिनै बर' हारिखौ बर'नि बै खर' गिदिरफोरानो जाख्रुबबाय। नै बर'नि राजखान्थिगिरिफोर, नोंसोर मानो गावजों गाव एना एनि हाग्रा बंग्रा जिउ दैथिंनानै बिमा बिफा बिदा फंबायनि जानानै गावनि हारिखौ गेरेमसा महर होनो बेसे नाजाथाबबोदोंमोन? नाथाय दिनै बैसोरनि बोलिखौ नेवसिबाय। हे बर' माहारि, जांख्रिखांदो, बैलां सुनियाफोरनि हेंथायै दिन्थिदो बर'नि गोहो बोलोखौ। बेसे जिनाहारि खालामजाबावनो, बेसेबां नायगार नायगार बुथारजाबावनो, बेसे गुबुनजों गादबजाबावनो? खौसेथिनि गारां रिंखांहोदो, मुलुगखौ अर सुनानै सेवहांगार खालामदो, जारिमिनखौ बेखेवहोदो। बेसे दोनखोमाजाबावनो? गावजों गाव सिनायथि होलायदो। बांग्रिं आरो सुनामिनि महर लादो बर' हारि। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर। आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।